जोङो नंगौ जोङो भारतनिनो आरो जोङो भारत सिङावनो जोङो बड'लेण्ड बिबाय थादों गमामायैनो जोङो दिनैनि बे बै समाव उदां भारतनि दावहा नांनायाव सोमदोनमोनहा दावहा नांदों सिखोना बिर जोहोलावमोनहा दावहा नांदों जे गाबोन समफोर 15 आगस्टआवनो भारतनि बे उदां भारतआ 75 बोसोर जासिगोन। दा बे 75 बोसोर जे उदां भारतखौ जों दिनै एन्जय खालामबोदों बेनि गुदियावनो दङ गोबां जोहोलाव आरो जोहोलावजो बे हादोरनि बिर जोहोलावजो बिथांमोना जिउ होदों। बेखायनो जोङो दिनै उदां भारतआव दिनै उदां दाउफोर बायदि बिरबायनो हादों। दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानदों जे बे उदां भारतखौ उदां खालामनायाव इंराजफोरनि बेरेखायै उदां दावहा नांनायाव ब्रिटिशफोरनि बेरेखायै उदां दावहा नांनायाव गासैबो भारतनि गरिब धोनि मा ख्रिस्टियान मा हिन्दु मा मुसलमान मा सिख मा बुद्धिज्म मा जैन गासैबो थाखोनि मानसियानो दावहा नांदों। आरो बे गासै भारतनि ज' धोरोम नांसय धर्मनिरपेक्ष बेबायदिनो जोङो दावहा नांनानै दिनै भारतखौ उदां खालामदों। जों दा बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे भारतआ ओरैबायदि मोनसे फेब्रिकजों मोनसे फानफब जानाय ओरैबायदि समायना रमायना मोनसे हादोर जेरै बिबार बागानाव गोबां रोखोमनि बिबार थानानै बागानखौ समायहोयो। भारतआबो बेबायदिनो गोबां जाथि गोबां राव गोबां धोरोम लानानै मोनसे समायना हादोर। बाहायनो जोङो बे 75 बोसोर जार्नि उदां भारतनि जार्नियाव दिनै मोनसे एलिमेन्ट फैदों भारतआव मोनसे गाज्रि मोनसे बारहावा बारदों। बे बारहावाया बेनो मोनसे सेक्सननि मानसिफ्रा ओरै होनो नागिरदों जे एक नेशन मोनसे हादोर मोनसे राव आरो मोनसे धोरोम। बे कमप्लिटलि भारतनि स्पिरिटनि भारतनि आत्मानि बिरुद्धि। बेखायनो जों दिनै कंग्रेसआ बे चिरां जिल्लानि चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे ब्लकआ बेखौनो बे ओनसोलाव फोसावनो नागिरदों जे नोंथांमोना गिनाङा बे भारतखौ उदां खालामनायाव मा ख्रिस्टियान मा मुस्लिम मा हिन्दु गासैबो ज' दङ। दा बेखायनो जोङो बे उदां भारतनि फिसा आरो बे भारतखौ जोङो उदां खालामबाय थागोन। जोङो बेबायदि धोरोम लानानै दावराव दावसिखौ जोङो जायगा होआ बेखौनो जोङो फोरमायनो नागिरदों। गमामायैनो नंगौ जोङो बै समावहाय जोंनि बर'फ्रा राजा रानि दङमोन आरो जोंनि बर' राजा रानि बिथांमोना बै समावहाय गावहानो गावनि मोनसे उदां थासारि दंमोन। नाथाय बिथांमोना माबे रोखोमजों धोरोमजों फानजाया ना माबा मोनसे सानस्रिजों फानजाखो बिथांमोना गावसोरखौनो गोजौ थाखोनि खालामनानै गाहाय थाखोनि मानसिफोरजों मिलायनो गोब्राब मोनदों। जेरेखम कच रायजोआबो बेबायदिनो राजानि परिबारा जेब्लानाखि हिन्दु धोरोम जानाय लोगो लोगो बे गाहाय थाखोनि बाथौफोरखौहाय ख्रिस्टानफोरखौहाय बिसोरो गावसोरजों लेबेल खालामाखै आरो बिसोरो गावसोर राजानि बंश जानानै दिनै बै भारतनि मोनसे स्पिरिटजों थानानै बिथांमोना दिनै बे समावनो जे जोंहा माबा मोनसे आलादा रायजो नांगौ बा उदां बर'लेण्ड नांगौ बे साननाया बिथांमोनाव गैया जादों। दा बेखायनो जोङो नंगौ जोङो भारतनिनो आरो जोङो भारत सिङावनो जोङो बड'लेण्ड बिबाय थादों गमामायैनो जोङो दिनैनि बे बै समाव उदां भारतनि दावहा नांनायाव सोमदोनमोनहा दावहा नांदों सिखोना बिर जोहोलावमोनहा दावहा नांदों आरो गोबां बर'नि जोहोलावफ्राबो नांदों भारत उदांस्रियाव। बेखायनो जोंहाबो बे उदांस्रि बाहागो दङ। थेवब्लाबो नाथाय जोंहा दिनै बर'हा गावनि थाग्रा हा गैयैखाय जोङो बड'लेण्ड बिदों। दा बेनो बे उदां भारतआव जोङो बिबाय थागोन बर'लेण्डआ मोनागौ माने जोङो बिबाय थागोन। ओंखायनो आङो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बर' आइ आफा बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों घाबरायनांगौ गिनांगौ बानांगौ मुजुननांगौ जेबो खोथा गैया। सम आरो बोथोराव जोङो बड'लेण्डखौ आदाय खालामनानै लागोन आरो जोङो मोनथारगोन।